खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै मेसें बोथोर फैयोब्ला हाग्रानिफ्राय बायदि जिब जुनारफ्रा सुबुंफोर थानाय जायगायाव फैनानै उदखार खालामफैनायखौ नुनो मोनबोनाय जादों फिन बे खेबाव मोसानि गाग्लोबनायाव सासे आइजोआ गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों बन गोरान नागिरनो थांनायावनो सासे आइजोखौ हाग्रानि मोसाया बारसोमदों जायजों गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों आइजोआ कलियाबरनि सिलघाट बागानाव बे जाथाया जानो मोनदों बन नागिरनो थांनाय सासे आइजोखौ मोसाया गाग्लोबदों जायजों जोखोम जानो गोनां जादों सिलघाट बागाननि जमुना गौर मुंनि सासे आइजोआ उनाव बिथांखौ गाज्रि थासारियाव तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसननो गोनां जादों मोसानि गाग्लोबनायजों आइजोआ मोखाङाव आरो आखायाव गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों दानिया रेशन कार्ड थायोब्लानो गुबुन सार्टिफिकेटनि गोनांथि जानाय नंला नंगौ रेशन कार्ड थायोब्लानो गुबुन सार्टिफिकेटनि गोनांथि गैला बे खोथाखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि रेशन कार्डनि गेजेरजों बेसेन नाङै माइरं अरन्दै आरो बोसोरसेयाव 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय मोननायनि अनगायैबो गावबुरा आरो मौजादारनिफ्राय जि सार्टिफिकेटफोर लायनो गोनां जायोमोन दानिया गावबुरा बा मौजादारनिफ्राय सार्टिफिकेट लानो गोनांथि गैलिया रेशन कार्डआनो गोबां जायगायाव खामानि होसिगोन जेरै अरन्दै मोननो थाखाय गावबुरानिफ्राय सार्टिफिकेट लानो गोनां जायोमोन नाथाय दा बेनि गोनांथि गैला मानोना रेशन कार्ड थानायानो फोरमान होयो दि नखरनि रां आर्जिनाया बोसोराव 4 लाख रांनि गाहायाव होननानै फोरमायथिदों बेनिखायनो रेशन कार्ड थायोब्लानो इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथि गैलिया कलेजफोराव बेसेन नाङै मुं थिसननायनि बेलायावबो इनकाम सार्टिफिकेटनि सोलायै रेशन कार्ड दिन्थियोब्लानो जागोन होननानैबो बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि रेशन कार्डनि गेजेरजों दानफायाव 5 केजि बेसेन नाङै माइरं होनायनि अनगायैबो दालि आरो सेनिखौबो होनो सानदों बेसेन नाङालासे नङाबाबो हाथायाव जेसेबां बेसेन बेनि खम बेसेनाव होनो थाखाय सानदों होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा मख'नो गोनांदि आसामनि दाब जायगायाव गोदान रेशन कार्ड राननाय हाबाफारि बानजायदों बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बे बिबुंथिखौ होदों सिखाव खालामग्रा 3 फलानजों लोगोसे हाथियार हमनो हादों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना 1 नं दङा गामियाव हमनो हादों 3 सिखाव फलानखौ गंनै आखाइजों बानायनाय राइफलजों लोगोसे मैदेर हाथाइखौबो हमनो हादों पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरा स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमनायावनो गिबियाव सिंगाराय हाजदा 60 बोसोर बैसोनि बिथांनि न'निफ्राय सिग्रोमनायाव गंसे आखाइजों बानायनाय राइफल मोननो हादोंमोन बेनि उनाव एखे गामिनिनो 60 बोसोर बैसोनि सानु हेम्ब्रमनिफ्राय मैदेर हाथाइ मोननो हादों आरो बिथांनाव सोंनाय फिननाय लानानै नागरि जुलिनि थागिबि 46 बोसोर बैसोनि बाबुराम सरेननिफ्राय आरोबाव आखाइजों बानायनाय गंसे हाथियार हमनो हादों दा बिथांमोन 3खौबो तामुलपुर पुलिसआ एरेस्ट खालामबाय 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइकि बान्थाखौ नेपालनि अनुराधा कोइराला बिथांनो गथायबाय बिथां अनुराधा कोइरालाया मेइतेइ नेपालनि फाउन्डार जानायजों लोगोसे समाजनि गोख्रों मावथि बेनिखायनो बिथांनो 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइकि बान्थाखौ होनानै मान बावनाय जाबाय कक्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांनो मेमेन्ट' साइटेसन होनायजों लोगोसे आर'नाइजों मान बावदों आरो 2 लाख रां गथायदों उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावनो बेखौ खुंनाय जादोंमोन बान्था आजावनानै गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों अनुराधा कोइराला बिथाङा आरो बान्था मोननायजों आरोबाव समाजनि खामानि मावनो थाखाय बिबान मोनबावनाय बायदि मोनदों होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि नेपाल आरो भारतनि सिमाया खुला बेनिखायनो नेपालनिफ्राय गोबां हिन्जावफोरखौ भारताव लाबोनानै फानफैनाय जायो बा खथायाव दोनफैनाय जायो बेबायदि खालामजानाय गोबां हिन्जावफोरखौ रैखा खालामदों आरो जायफोर 18 बोसोरनि उन्दैसिन बिथांमोनखौ गावनि आथिङाव गसंहोनो थाखाय बिथांमोनहा मा गोसो दं बे लेखायै खायफानो सोलोंथाइ होनाय जादों खायफानो स्किल ट्रेनिं होनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बेबायदिनो बिथांमोनखौ गावनि आथिङाव गसंनो राहा खालामनानै होदों होननानै फोरमायथिदों आरो लांखारग्रा दुथांफोर गासै 2500खौ दासिम जोबथेसालियाव दैथायहरनो हाबाय होननानैबो फोरमायथिदों अनुराधा कोइराला बिथाङा 9 एप्रिल 2025आव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि थैनाय सान फालिनो नांगोन होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारिया बिथाङा जेरैबायदि खोथा होदों बेबायदि खामानिखौ मावदों
लोगोसे बिथाङा गेदेमा सुबुं बेनिखायनो बिथांनि थैनाय सान फालिनो नांगोन होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारिया। फोरमायथिनो गोनांदि बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मोनफा मोनफा मावफुंजायाब्ला आसामनि केबिनेट मन्थ्रिनि न'नि मोखाङाव गावनि जिउखौ फोजोबनानै लागोन होननानै बिबुंथि होदोंमोन प्रमद बर'आ। प्रमद बर'नि बेबायदि बुंनायनि भिडिअ क्लिपखौ लानानै हाग्रामा महिलारिया दासान्दि रायजो राजाफोरनि सिगाङावबो दामनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिजनी जिल्ला BPFआ कन्भेन्सन खुंदोंमोन। बेयाव हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै बे बिबुंथिखौ होदों। लोगोसे बुंथिदों दि बिथांनिया नंखाय खोथा बुंनायनि सिमा गैया। BTCखौ सुइजारलेण्ड बानायनो रादाय होदोंमोन, नाथाय BTC सोरखारा खालि 4 दानल' आद्रा दंसै। बे 4 दानावनो BTCखौ सुइजारलेण्ड बानायथों होननानै बुंथियो। लोगोसेनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनो रादाय होदोंमोन। नखर नखर साख्रि होनायनि रादाय होदोंमोन, नाथाय मोनसेखौबो मावफुंनो हायाखै। नंखाय खोथा बुंनायनि सिमा गैया। बिटिआर गोरोबथाया जाफुंसार जानो हायाखै होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। 8 एप्रिलाव 5 बोसोरा बुंजागोन, नाथाय बिटिआर गोरोबथाया आखरे आखरे मावजायाखै। बेनिखायनो 9 एप्रिलाव प्रमद बर'नि थैनाय सान फालिनो नांगौ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि बिजनी जिल्ला BPFआ स्पेसियेल कन्भेन्सन खुंदोंमोन, जेराव मानास, सुबाइझार आरो थुरिबारि BTC बियाब दं। बे मोनथामावबो BPFआ दखल खालामगोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारिया। दा जुलि जानायनि बोथोर जागासिनो दं, नाथाय सांग्रां जा। उन्दै बैसोआवनो जुलि जानो सानदोंबा सांग्रां जा, मानोना आसाम सरकारा फिन गोख्रों जादों। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय आसाम सरकारा फिन लादों गोख्रों राहा। मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव उन्दै बैसोआव जुलि जानायफोरखौ हमग्लुंदों। बाक्सा, गब'धना बेफोरजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायावनो हमग्लुंदों, जेराव क'क्राझाराव 6 आयेन बेरेखा फिसायफोरखौ हमदों। बाक्सानि गब'धनायाव 7 आयेन बेरेखा फिसायफोरखौ हमदों। बेबायदिनो रायजोआव मैया हमग्लुंदों आयेन बेरेखा फिसायफोरखौ। 2026 मायथाइनि गेजेरावनो उन्दै बैसोआव जुलि जानायखौ फोजोबगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। थांनाय बोसोरनि गिबि रेडआवनो 4,300 केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 3,425खौ एरेस्ट खालामनाय जादों आरो थांनाय बोसोरनि नैथि रेडआव 682नि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 913खौ एरेस्ट खालामनो हादों होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि दासिम गासै 5,842 केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बेनि मादाव 5,348खौनो एरेस्ट खालामनाय जादों आरो दा 345 केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेनि मादाव 431खौ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानायनि उनाव बिमा आरो गोरलै गथ'नि थैनायनि अनजिमाया खम जादों होननानैबो फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला 2022-23आव 510 बिमाया थैनो गोनां जादोंमोन। अदेबानि गथ' जोनोम होनाय समाव बिथांमोना जिउ खोमानो गोनां जादोंमोन, नाथाय बियो दा खम जानानै 2023-24आव 372 जादों होननानै फोरमायथिदों। थिग बेबायदिनो उन्दै गथ'नि जिउ खोमानांनायनि अनजिमायाबो खम जादों। 2022-23आव 6,721 उन्दै गथ'साफ्रा थैनो गोनां जादोंमोन, नाथाय बियो खम जानानै 2023-24आव 4,790 जादों होननानैबो फोरमायथिदों। उन्दै बैसोआव जुलि जानायनि केसआव धुबुरीयावनो बांसिनै केस रेजिस्टार जादों। 588 केस रेजिस्टार जादों आरो 321खौ एरेस्ट खालामनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। क'क्राझाराव दासिम 241 केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बेनि मादाव 87खौ एरेस्ट खालामनाय जाबाय। उदालगुरियाव 215 केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बेनि मादाव 7खौ एरेस्ट खालामनाय जाबाय। बेबायदिनो रायजोआव दा आयेन बेरेखा फिसायफोर आरो जुलि होग्राफोरखौ हमग्लुंनाया जागासिनो दं। बेनिखायनो उन्दै बैसोआव जुलि जानायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों आसाम सरकारा। नगावआव हमनो हादों सिखावै लाबोनाय मा-40 मोसौखौ। नगावनि रुपुहियाट पुलिसआ हरखाबै सिग्रोमनानै बे जाफुंसारनायखौ मोननो हादों। पुलिसआ नगावनि रुपुहियाटनि फाखलियाव सिग्रोमनायनि उनाव मा-40 मोसौखौ सिखावै लाबोनायखौ हमनो हादों। लोगोसे बे दायाव सानैखौ एरेस्ट खालामदों। सिखावै मा-40 मोसौखौ मेघालयनि शिलं फारसे लांनो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसआ स्रोद खौरां मोननानै सिग्रोमनायाव मा-40 मोसौखौ हमनो हानायजों लोगोसे बे दायाव सानैखौ एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामजानाय सानैनि मुङा तौफिक आली आरो रशिदुल रहमान। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।